नुबायना आबै नुबाय आबा मेहेर खोथाखौ बांद्राय लांगासिनो नोङो आं खोथाखौ बांद्राय लांनो ना नों खोथाखौ बांद्राय लांनो सानदों आयै बा दाना बे बिहामजो सना फैफिननायखाय नों दाना मेहेरखौ ना ओरैबायदि नायख्लबख्लब बानायनो सानबाय दङ बुजि मोनदोंलै आं गासिबो नाथाय बेहाय नोंनि मर्जि बायदिल' सोलियालै जोंबो दङ फेमिलि मेम्बारा औ बिहामजो हामानोथो मा बेफोर खोथाखौ लानानै दावराव जालायखोसै आं दावराव जायाखैमोनहाय आयै बे मेहेरानो एसे माबा गोरोन्थि बुजिनानै दाना नै गावहासो एकदम दायथार आबै सम्पति रानलायनायनि खोथा बुंदों फिसाला सासेनो आलदा फिसाला सासेनो आलदा मा बुंनो सानदोंलै बियो औ माथो गोरोन्थि बुंखो आंलाय हा रानखाथ'नांगोन ना जों थासान्दियावनो नङाबा उनाव आरो दावराव दावसिया बांबोला नुखिया होमबा बेफोरनि थाखायनो मा जायो ना सोरां आंथ' गाज्रि बुङाखै दा गाज्रि बुंदों आफा नों मानो सिरि गाज्रि बुंदों नोङो नोंथ' बेफोरबायदि खोथाखौनो लाबोफेरामोन ना दासो बे बिहामजो फैनायखाय ना बेनो नोंखौ माबा माबि फोरोंलायबाय हो खर' गाज्रि जानाय बायदि खोथा बुंदों जे नोङो आयै आंखौ सोबानियानो नोंनि बेफोरबायदि गाज्रि गोसोनि सिनायथि बाप मेहेर बाप मादि बुंखो नों आंखौ मादि बुंखो लाजियासै बिमाखौ बेफोरबायदि बायदि बुंनो आं मा नोंसिनि गाज्रि सानगोन नामा आरो मा गाज्रि बुंदों आं सोरां हो बेनो आलादा आरो आंनि आबा साननो आलादा माथो गोरोन्थि दाबाबो उनावबाबो बेनो खालामखानांगोनबा नै दा बारा जालायदो ओमफ्राय नोंसिना बेफोरबायदि नांलाय खमलायनो बेफोरजों जायालै मोजां सावरायगोन ना माथो नोंसिना दावराव दावसियानो बारालै जुदि आं दावराव खालामाखैमोन नोंसालायासो फैनानै गेजेराव फैदो ना मारै रायलायनायाव एकदम बोरैबा डिस्टार्ब खालामफैलायबाय बा डिस्टार्बनो आंखौसो डिस्टार्ब नुदोंना नुबाय आबै नुबाय आंखौ खावलेब सोबालायबावबाय औ आबौ औ नुबाय हा बिहामजो नोंबो एसे रागाखौ माबानानै था मानोलाय बेफोरबायदि न'निनो फिसाला आरो जागोन ना बेफोर उननि खोथा दानोलाय माथो बे नोंसौलाखौ बुङा मानो मोजाङै आयै बुजाय एकदम बिमाखौ माबा गाज्रिल' सानगासिनो दासान्दि एसे माबा बुंबानो दाय एसे माबा बुंबानो दाय आंबो नों बायदि बुंनायावसो बेफोरबायदि सोबानांगौ जादों आबा नङाबा गाज्रि सानाना आङो नोंबो आंनि थाखाय एखे आबा सानाबो एखे सानैबो फिसाला आंनि नाथाय दा बाथ्राया एखे नङा एकदम नोङो एसे बोरैबा जाबाय दङ दासान्दि आं जेबो बोरैबा जायाखै आबा थिगैनो दं नोंसोरखौ खुसियल' थाजानो लुगैयो आङो नोंनि खुसि थाजानो लुगैनाया बे सनाखौलाय माथो एसे आराम गनायनानै बेखौसो बांसिन अनगासिनो नोङो दासान्दि बांद्राय बिदि आखला उनावसो फस्थायगोनलै डाइरेक्ट खोथाखा मेहेरना दे हामबायसै आबा हामबायसै बेफोरबायदि जेबो खालामालै आं जेला गोसो अब्लासो खालामगोन मा सम्पतिनि दावराव जालाबायखो आंनाव एसेबां सम्पतिबो गैखाया जुदि दायो ओरैनो थाखा फैसाया खरस जाजोबखाबाय औ हा देनां फिसौफोरनि नामावनो थाखागोनखा आं बेखौलाय मानो गन्दगल जालायनांगौ बिहामजो आरे आबै आंखौ सेना लाजोबजानो गिबायब्रा माने आदा साननो फेरलेबसेबो होआ जाजानो गिबायब्रा गावनि फिसालानो गावनि असे फिसालानो आंखौथ' जेनेबा माया आइनिसो फिसाला नालाय बेखायनो बोरैबा नाङाखै बियो खोथाखौ मोनदों होनना बुंलाबायना नों गथ' नाय आंनि फिसालाया आबा साना दायो संसार जाबाय नालाय बेखायनोसो आङो बुंदोंमोन आरो खोथाखौ नों मानिफ्राय मायाव लांखो आबा नोंनोबोथ' बाहागो दंखायोना थायालां बेफोरबायदि न'आव बाराखौबा रागा जोङोलां एथ' बेबायदि आंथ' रानलायनायनि खोथाखौनो बरनाखैमोन नाथाय नोङो दानो बेबायदि रायलायखानानै सना फैनानै जुदा जादोंथ' बिहामजो मोजाङा माइनाव बिहामजो बायदि मोनदों सानाखै बे नोङो थां होनबालाय ओंखारलां दानो ओंखारलां मानो थाबाय थाबावदो दानो ओंखारलां एसेबां ओंखारलांनो गोसोथ' नोङो माबा मोजां बुंबा गाज्रि सानो नोमायाबोथ' बिदिनोखा आरो नोंबो बिमानि लाइनाव थांहांदों मोजां खालामनो नागिरबा गथ'आ गाज्रिथ' ओंखारलां दे थां माबोरै थानो हागोन बे सानसेखौनो जाबायसै हाबाब बे मोनसे बाथ्राखौ लानानै इसेबां दावराव दाजा जोंबो थैयाखैहाय दाबो जोंबो दङ इसेबां बिहामजो नोंबो आरो बेफोर बाथ्राखौ लानानै दावराव दावसि दा खालामबाय दाथारसै आंलाय मा गाज्रि जायो आं मोजांसो सानदों दा उनावबाबो बेहाबो संसार जागोन बेहाबो संसार जाखाबाय नालाय बेखायनोसो बुंदोंमोन फस्थायगोन आबै फस्थायगोन आंहालाय मा ओंखारलांबाबो जेबो टेनसन गैया गावबा गावनि उदैखौ आङो सुफुंना लानो हाया सानदों नामा आंखौ मेहेरखौ आं इसेबांबो माबायाखैलै ओरैनोबाबो बिनि बिहामजो फैनानै एकदम थानानै सुखुखाला आङो थिग मोनखायाखै गोसोखौनो बेफोरबायदि न'आव खुनु माबायाव सान्थि फैयालै आबै मिथिबाय बे मेहेरनि खोथाखौ गोसोआव ला नोंसोरो सानसे फस्थायगोन मेहेरनि खोथाखौ जेला नोंसोरो गोसोखांगोन ना बै समावसो अब्ला सानगोन मानो खोथाखौ मानियाखैमोन होननानै नङा बौहामा बेफोरबायदि जानला मानला बखिनो ओइ आबौ रथ'लाय मा जाबावगोन आबा खोनासंलाय हे भगबान नोंसोरनि नांलायनायखौ आं हालालै बिमा फिसानो बे नोंसोरथ' बेबायदि नङामोनलै मारैलाय एथ' गोसोफ्रा मिलायलायि जाखो रथ'लाय आबौ रथ' ओइ आबा मेहेर रलाय थांलाबायनाङा दै गथ' जानला मानला नङा नोंफा थानायाव जेबो टेनसन लानांगौ खोथा गैया बेलाय महाय थांनो थागोन आरो लोगोफोरनावनो आरो एसेल' बिदिनो नांलायबा बेहा थांग्रा हुदाखा नोंलाय एथ'बां गियानि हिनजावालाय बोरै दिनै बेफोरबायदि खोथा बरनग्रा जाखोब्रा न'आव गावनो दावराव दावसि लाबोग्रा जाम्बिसियान थां मा थांनो बेफोरबायदि जायो नामा न'खर सामलायनांगौआ
थोद नोंथ' बेफोरबायदिबा गावस्रागोनसैलै न'खरखौ हामानोलाय फिसालाखौलाय बेफोरबायदि बुंनांगौ दे बेबो नोंनि फिसाला बैबो नोंनि फिसाला अनबोबाय थाबाय एथ' दिन दिनैबा मा जाखो नोंहा बेफोरबायदि जायालै जुरि बेबायदि मिथिबायना आरो आं थासान्दियाव आङो आंनि न'खरखौ बेफोरबायदि खालामा नै जुरियानो गाज्रि जालायबाय दायो मा सानथारदोंब्रा बे जुरि ममालाय गावखौनो गाव अभार स्मार्ट देखायथारोलै दाना आगोलथ' बिदि नङामोन बे सना फैनायनिफ्रायसो मानसिया बोरैबा जादोलै बा मेहेरखौ नों दिनै बेफोरबायदि बुंनो हालायबायना थां जेराव थांनो गोसो जागोन दे जुरि मम एथबां नोंनि गोसोआबो सोलायबायलै जेन'बा सम्पथियाथ' बे सम्पथिनि खोथाया आलदा नाथायो नोंनि गोसोआ मानो दिनै बेबायदि रानलायनायखौ बुंखो दे दानो नों एसे बेलेग सानगासिनो ना गोसो सिङाव बेखायनोसो बेफोरबायदि खोथा लाबोदों हमनो हाखादो र' बे सनायानो गाज्रि खालामजोब्बायलै गाव जोंनि न'खराव फैनानै जै बे फैनाय लोगो लोगो जुरि ममाबो सोलायबायानो जाम्बि जाम्थिनो सोलायथों बेसेबां सोलायनो उनावसो फस्थायाबानो जाबाय दे आंहालाय सेंग्रा मानसि ना दालाय आंहा फेमिलिबो गैथ'खाया औब्रा संसारालाय सानसे आंबो जाखागोन नाथाय आंनो दानो बेफोरबायदि रानलायनायखौ सानाखै आरो नोंसो बेबायदि सानबावदों जुरि मम बा न'खरनि माइनाव बायदि मोनलायनो नोङो दानालाय मा जाखोलै दसेनो एथ' बेफोरबायदि ना जुरि मम एथ' बेफोरबायदि गदाय गिबिनि खोथाबो लाबोलायबावदों बारे बारे आंखौ जेन गावनि फिसालाया मोननायसो नङा आङो सेनानै लाजोबगोन बेफोरबायदिसो आरे आं एथ'बां गियान गैयि नङालै आंहा देनां मोननांगौबा आंनि हिस्साखौ मोनखागोन बेहायलाय मा आफाया ओरैनोबाबो होलांखागोन आंनो नों बुंलायाबाबो जायो दे आंनाबो बिमाया बेबायदि खारबायलि जाबायब्रा खारबायलिबालाय माथो जानो दे जेबो नङा नाथाय नोङो जुरि मम नोंखौ बेफोरबायदि जानायखौ आं मोजां मोनासैलै मेहेरा मोजां मोनासै नुगोनब्रा सानसे बेलासि माबायदि हेपि फेमिलि जायोना मा दुखुनि माबा फैयो नोंसिनि न'खराव नुगोन सानसे आंथ' जेनेबा गाज्रि जाबाय नालाय नोंसिनि नोजोराव दायो गाज्रियैनो जाथोंसै दे जेबो नांजायालां मिथिया बहादि थांगोन आङो नाथाय जियानो जा आङो बेफोरबायदि एकदम टेनसन थाथ'नो हालालै दसे बेरायहैदलाबायनोसै आङो गोसोआबो दासान्दि थिग नंखाया र' ट्रेना खयथासोआव दङथाय नोंसोर आंखौ सानसे गोसोखांफिनगोनथ' नायबाय था गोसोखांफिनगोन नोंसोरो खाथियाव थानाय समाव मानसिखौ नोंसोरो माबायाथ' नायै मानसिखौ नोंसोरो एकदम जेबो केयार खालामा नाथाय जेला मानसिया गोजान जायोना अब्लासो मिथियो बिनि भेलुखौ र'ब्रा आंनिबो सम फैगोन ना सानसे ओमफ्राय लोगोफोर माबोरै दङ सनामोन दासान्दि मेहेरा नोंथांमोनजों रायलायिया जा गोबावखासैलै दिनै खनसे स्राय नुजाफैलायबाय आं नोंथांमोननि सेराव दसे समबाबो रायलायलांसै होननानै लोगोफोर बिदिबा दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय नोंथांमोना मोजाङै दङ ना आंबो इदिनो गेजेरावनो दङ आरोना लोगोफोर भिडिअखौ बिदिबा नायनानै बोरै नांदों खोन्थाहरदो मोजां जाबाबो गाज्रिबाबो लोगोफोर नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच बयनिसिमबो दे आरो बायाबा लाइक आरो कमेन्टबो होलांबानो जाबाय नोंथांमोना अके सनामोन लोगो मोनफिनसिगोन बिदिबा नेक्स्ट एपिसडजों नैलै लक्ष्मण बाहेरायावसो दसे दोङो आङो एकदमबारे फैयै फैयै मोनाफैलायबाय आं एसे बेलासियावसो ओंखारबोखादों नालाय लामाबो गोजान थोस ओमफ्राय गावहा हारसिं मालाबानो जाहैखुमाबावो नामा मालायसो आंखौबा लांफालाया गावहाल' थाङोना आया नोंबो थांगौमोन आरो लक्ष्मण जारलालै थांगौमोनथ' आरो नों लांफाबोला गावहा हारसिंसो थांबायबा गावहा खबरखौनो लाया माब्लाबा नोंबोथ' बहाबा थाङो आंखौ लांफायो नोङो ओमफ्राय नै लक्ष्मण दायो लुदु गेलेनोसैबा नोंखौ लेंहरगोन दे नों फैबानो जाबाय एकदम बरियाखि गेलेनोसै इनिफ्राय दोनथ'नोसैलै फनाबो चार्ज गैयाना दा चार्ज होनोसै आङो दसे जागोन दे दायो इनभाइट खालामबानो जाबाय ओमफ्राय दिनैथ' नायल' आंसो देरहाखागोन नों देरहाबाय थायोना थुनथिलिखौ नों आरो फेजेननो हानो जाम्बा जाम्बा नों हाखाया आंखौ दिनैबो फेजेननो नायगोनब्रा समासो खिन्थिगोन बारे बे एखे समान थायाना दिनैबा आरो आंना मानसियानो लक्ष्मण नालाय लाकिबो जानो हानाय ना देया के फाइन दे होमबालाय ओमफ्राय नोंजों दसे रायलायलायबाय स्रां मोनलायबाय गोसोखौ लक्ष्मणाबो ना आंनि मालादि एथबां मोजां लोगो जाखो फात्ताखौनो मोनासैलै हाबा जाना फैनानैबो एसे गोसोखौ मोजां नांबायलै मालायनि हाबानि बेदर स्राय बेफोरबायदि जाबाय थानो मोनब्लालाय थुनथुलिया फुंसिगोनसो र'
बे आइयाबो ना माब्लाबा माब्लाबा आंखौ दुखुसो जानानै दङ नंबाय थायोदां नाथाय मा मोनथिनो नों आयै थुनथुलिया बेफोरबायदि दुखु खालामनानै थाबाय थायालै बे सानमालाय हिनजाव लानायखौबो लानानै माब्लाबा रायखांबाय थायो आंखो जेन आं दुखु मोननानै दंसो बेनि थाखाय आं गाबबाय दोङो नायबा बे साना दायो बिराद हेपि दंसै खोमा न' आरो आंखौ दुखुआव थादों नंदों खोमा नाथाय बेफोरबायदि जेबो नङालै सान जेब्लाना नायफैयो अब्लाना नुगोन थुनथुलिया बिन्दास गावनि लाइफआव हेपि दोङो नोङो बे सनाजों थानोमोन ना थाबानो जाबाय आंथ' दा सिमाङावबो नोंखौ नुलालै भाइ आं नोंखौ सानबाय थाबा पाग्लिसो जालांगौमोनलै नाथाय माने बेफोरबायदि हौवानि थाखाय जेबो दुखु जानानै लाबबो गैया सम थानायाव नोंनि आसलिया दाबो आंनि सिगाङाव फैजोब्बायना सान मोनजोब्बाय आं नोंखौ माबायदि हौवा गोदो खेमसे गाब्रबायना खराव बारि बारि थुरिना गाब्रगोन आङो उफ बे दसे ओंखारबानो आयु बोरैबा नांजोबखायोहाय गरमा बाप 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 दा हायाव उन्दुनानैसो एकदम बरिया थान्दा मोनबाय थान्दाबो लोंनानै एकदम बिन्दास उन्दुथ'बाय थानोसै दायो संनानै जानोसै संनोबो बास्राबायलै आङो र' बावदोसो बियोलाय आंनि दुखु टेनसन गासैबो खारहोग्रा आंनि मुलिसो मुलि आरो उरायनाया जि गरम बोथोराव बेफोरखौ आरो मोनलोंबाथाय मा नांबावगौ देनाय हा आंनि बायदि जिन्दगिया आरो बेफोरबायदि उरायनानै बायदि जिन्दगि थोरैना बयनाबो मोनो दिनै आंना सासे लोगोनि पार्टि दंबावोसोनो बेहाय आंखौ थांनो लेंहरदों मोजां बरिया ड्रेस गाननानैसो थांखागोन दिनै आंहा उरायनायखौ सोरबा नुनानै बायसान्स पसन्द जाबाथ' आरो मा खोथाबाव आंनाबो बिब'आ आं बायदिसो जानांगौमोनलै मिलायासै माबा बिब' बिनानाव जि आलदा आलदा अख्रांजों हाजों बेफोरबायदि फाराग दङ बिदिजोंलाय बोरै जानो दे आब' नों बायदि नङालै आङो नाथायो पान्जा हैला बायनो गोदोहायबो लांखारजालाबायना सोरजोंबा नुबायना सोरजोंबा फैब्लाबो आं बेसेबां सेबैनो दङ आंनि मर्जि बायदिसो दङ नोङो अबार जाम्बिद्रायलै आब' अखाफोर जेबो नङा दे थार नोङो बे बिबायदि जाम्बिजों लोगो नांनानै जाम्बि सानैजों आदाया गैयाबो मोजां जाबायलै नै फेसबुकआव मा फैलायखोथाय दिनै बिदा बिमा बिफा गैयानो मोजां जाबायलै बोरैबाबा मानो होनबा रक्थ गैला नालाय आरो नोंसोरनि खोथाखौ आं मानिनानै लाब गैयालै आब' बाजै आरो आदा थाबायसो जारलासो जाबावोमोनदां बेफोरबायदि एथ' इन्जय लाइफ मोननाय नङामोन आं आरो फारसेथिंजाय जायख्लं आंनि प्याराव ओरैबायदि दिवाना ना एसेबां दिवाना जाखाबाय उरायनानि अननायनि लैथोआव दाथ' खम दुखुआवसो दङदां इयो आइम सरि जायख्लं नाथाय आं नोंखौ दुखुथ' उद्रायनो सानामोन नाथाय मा खालामनो नोंखौ आं इस्तेमालसो खालामदों